सांग्रंशाला खवाइ रामचंद्र घाटनि बिसिङाव खबजाक बाइजालबारि लंकापुर आमचाइनि कबिराय देबरमा थांनाय 20 तारिख 9 मार्च 2017 सालमारिआव पुलिसनि सिलाइ गुलि नांगै बिनि याकुं हामिया अंमानि बसिमिनाव खरकसा सुसुरु नुखुंगो आजिनाय तंजामानि ताखु कबिराय नुखुंगो बेलायनो बिरमा नांजाक नुगै एडिसि हापांनि बोखाक्तै बाइजालबारि साब जुनाल टफिओ 19 मे 2022 सालमारिओ एडिसि हापांनि सामुं चारिफां आदं मोसां सुहेल देबरमानि याक्तै रोजाकमानि सेबक आबनो कक सिलचावै रामचंद्र घाट एसेम्बली आसुकथाइनि MLA कक्तमा थुमनायरंनि पान्डारिंगि साका तै कयमुंबो याफारका प्रशांत देबर्मा खवाइ वेस्ट डिविजन कमिटी 23 रामचंद्र घाट कन्स्टिट्युन्सिनि सिटिं MLA हिसाबै दिनै प्रेस मिट खालायनानै बाध्य अंखा तामनि माले लाइ थानाय 19 तारिख 5 मार्च 2022 कबिरमय देबरमा बमुंगे खवाइनि सनखला आमचाइनि कबिरमय देबरमा गुलि नांजाक बरफ बेनि जे अफार ताबुकनि एडिसि हास्ते हापांनि बरम गोनां EM सुहेल देबरमा साब बाइजालबारि साबजुनालो कबिरमयनो चाकरि दुनानै नै जे एकटा एपइन्टमेन्ट लेटार तৈ खामरमानि परिप्रेक्षिते कबिरमयनि बिहि कल्पना देबरमा जे स्टेटमेन्ट दिमाने आ जागाव खानाका जे कबिरमय ताको कबिरमय गुलि नांमानि यागुलो प्राय 5 बोसोर खामानि यागुलो केबो बनो सुबानाय ग्रै हेल्प खायनाय ग्रै नि सामानि न आं बेलायके दुख नांगा तामनि माले कबिरमय बाहायके दुख ना कबिरमय बाहायके गुलि नांखा एवं बनो बाहायके चुबाजाखा एवं बनो बाहायके बिनि नुखुंनो कर्मसंस्थाननि व्यवस्था खालायगा आबनो आं सानानि मुसुंगो कारण त्रिपुरा राज्यनि एवं भारतवर्षनि एवं हाक्तरनि विभिन्न जायगायाव ससियेल मिडियानि बिसिंतै जे कक बरक कक बाय कक बुजिवै दंनाय र खानावै मानथन साइ मानथन आबनि बागै दिनै आं प्रेस मिट खालायनानै नांखा अरो कक साथाय खालायो 2017 नि सेप्टेम्बर मासनि 20 तारिखआव खवाइनि सनखलाव पुलिस अतर्कित फाइयाखै सालसा सिगां 19 तारिखआव सनखलानि बेलफांगो जे किचा मिसा गाड़ी सबायलायमानि व्यापार नतुयाखै सनखला आमचाइनि लुकु काहाम तम नाय बर रत्न पुलिस अत्याचार तत्चारिं खालायफायगा आजरानि लेफ्ट फ्रन्ट गभर्नमेन्टनि आन्डारनि मानिक सरकारनि आन्डारनि PS नि पुलिस रक फाइयाखै जेबाबे काहाम बर रत्न बुखा तखा पाइथागो लास्ट खरक बा बरक काहाम न रमैतलांखा खरक बा बरक काहाम रमजाकनाय रंनि बिसिंगो खरचा ताइक्लायो सुमेन देबरमा बुफानि बुमुं धनीराम देबरमा पलाश देबरमा बुफानि बुमुं प्रसन्जित देबरमा बाइजालबारि प्रिवेन्दु देबरमा बुफानि बुमुं परजित देबरमा पद्मवीर जमदार कामिनी शशीन्द्र देबरमा दुर्बक देबरमा बुफानि बुमुं धनचन्द्र देबरमा ओ 5 जना बरकनो रमलांमानि प्रतिबाद पुलिसनि प्रतिबाद बाइजाल आउटपोस्ट आम जनता गोबां पाब्लिक बरक कामिनी तंग कसम दंनाय लुकुरो खादुमानि बरकनानि फाइलेका चिनि बरक गाहाम रमजाकमानि न फियक माखलांनाय ने सालायगा आ जागाव पुलिस 144 दारा लास्ट आइन खायानो खालायगा हिनै माइकिं खायानो खालायगा हिनै 144 दारानि बुमुरियाखै गुलि खायमाबाय तंग कसम दंनाय दफानो हामजाकनाय ताखौ कबिरमय देबरमा गुलि नांखा एवं ताखौ खासरां देबरमा गुलि नांखा 2 जना गुलि नांखा खासरां देबरमानि बुफा प्रदीप देबरमा बरमि कामी मारे हादो एवं कबिरमय देबरमानि बुफानि बुमुं बिसामणि देबरमा कामी लंकापुरा कल्याण मानिक पाड़ा अमाहायके गुलि नांमानि यागुलो बरकनो पाब्लिक रक आम जनतार सरकारी भावे तो पुलिस रकनि उपयुक्त उन्नत चिकित्सा खालायनानै रहर थाने जों बनो चुबालायगे एवं से खासरांनोबो चुबालायगे अमाहायख्लाय चुबामानि यागुलो जेप्रो 18 कताल सरकार भाइसक पैका बीजेपी आईपीएफ ती हास्ते हापां खाका स्टेट गवर्नमेंट मानि यागुलो आं एज ए ब्लक चेयरमैन हिसाबै 95,000 नि स्कीम एग्री डिपार्टमेंटनि तरफ থেকে বনচং ARDD डिपार्टमेंटनि तरफ থেকে বনচং लोखा रोयाखै साहाय्य खालामगोन आबनि यागुलो कबिरमयनि तुकुनानि मुसुनानि याकुं हामिया हाकसालो थांमाया हिनै पंचायतनि बिसिंति खालाय चिनि साइटक माबाय ब्लकनि बिसिंति खालाय अर्डिनारि हैंड पंप OSP बनो सुमुखा अमहाय खालाय ट्रक सुंबनो एमन खालाय चिनि बीजेपी आईपीएफ ती सरकार तंमनि बागै चिनि पार्टी आईपीएफ नि तरफ থেকে सार मेबर कुमार जमातियानि नेतृत्वे 50,000 केस एवं TNE नि तरफ থেকে
হাজার হাজার রাং রোজাকা এবং MLA বিশ্বকিতু দেববর্মা বরমগোনাং MLA বিশ্বকিতু দেববর্মাनि बिसिंतै 40,000 केस रखा अमहायख्लाय गोबांमा बर'राव केबो 500 केबो 2000 केबो 5000 केबो 2000 अमहायख्लाय अगणित बर'राव साहाय्य खालायगा आगुनि आगुलो उसरांगो 19 तारिखो जे स्टेटमेंट लिखा बेलायके दुखु नाङो शुधु आबो सिमिया अमहायके 2019 कबिर मयनजों निउ दिल्ली भारतबर्षनि नामी दामी हस्पिटल जतनी गाहाम हस्पिटल निउ दिल्ली एम्स हस्पिटल बनो उन्नत चिकित्सा खालायनायनि बागै जों पार्टीआरि व्यक्ति लांलायगा जेनेरेल पार्टीआरि व्यक्ति त्रिपुरा स्टेटनि वानसुक मुंबाइ तेइसिनि रामचंद्रघाट विधानसभा केंद्र खय वेस्ट डिविजन कमिटिनि कय मुंबाइ सेंट्रल कमिटी पार्टीआरि व्यक्ति गसै बनो दिल्ली लांगा क्लांगि एम्स हस्पिटल बनो चिकित्सा खालायगा एमनकि निउ दिल्ली त्रिपुरा भवननि कुटिल्लम चाणक्यपुरी त्रिपुरा भवननि सेकेंड फ्लोरनि आं निजिसो बिनि याकंक्रमै बिनि याकंनि महिला रत्न रिक साबबाय हुया गय मंत्री सार मेबार कुमार जमातियानि बिहित बाय गीता जों खरक नैखाय याकंक्रमै मजा कारिबै जुता कारिबै बन সেই त्रिपुरा भवननि सेकेंड फ्लोरनि हयते तलाव बन तिख्लाय तुहै रिजार्व गाड़ी बन जों बजागाव हरितम जों बनो निउ दिल्ली प्लेटफर्म रेल स्टेशन पाठकै हरमानि रक्तम अमहाय एकजन मंत्रीनि बिहिक बिनि याकंग्रमै आगै बक्साय हर आबो सांघातिक ब्यापार फिया बाउस्कानि स्टेटमेंट अनुगै बेलायके दुखु नाङो आबो सिमिया अरब अकक साताय दङ কোনো সরকারি কর্মসংস্থান নুঙ্গিয়াসাক কবিরময়নি এবং খাস রাংনি কবিরময়নি বিশেষ করে কবিরময় জবফমু কোকমান লগে কবিরময়নি কোনো একটা কর্মসংস্থান নুঙ্গিয়াসাক জোড়া চিনি ল্যান্ড রেভিনিউ তে চিনি ফিশারি মিনিস্টার আজরাও সার एनसी देबबर्मानि नेतृत्वे बनो सारे एनसी देबबर्मा पर मान्थ 5,000 का कबिरमयनि फेमिलिनो साहाय्य खालायनायनि बागै प्रति मास कबिरमयनि कर्मसंस्थान नुंगिया सागजरा मास ब्रुम 5,000 का रहल आरो बिसिनो कबिरमयनि बिहि कल्पना देबबर्मा निजिसो खय वेस्ट डिविजन कमिटिनि